Hello guys, hello. Police बाजाराव थांगासिनो guys. बे शिलं भारत आरो ट्राफिकआ माबायदि जायो नायदो नै. बिराद ट्राफिक जायो लोगोफोर शिलं. बुंनाङा ट्राफिकआ. सोरबाफोर कारजों बेरायफैनो सानदोंब्ला नै ट्राफिकआ माबायदि जायो नायखा. 1 घन्टानि लामाखौ 3 घन्टा लानो हागौ. अयथासार ट्राफिक अयथासार. लाइनाव सालायजोबनांगोन ना खारनो. बा अभारटेकबो खालामलांनो हाया. बाइकजोंथ' सिन्था गैया. आरामसे बिन्दास बाइकजों. बिन्दासलै बाइकजों. जेबो दिगदार गैया. खिन्थु गुसुल' आरो प्रब्लेमा बेल'. बिराद गुसु जायो. जेबो नङा. ग्लभ्स गुदुं राइडिं जेकेट गाननो मोनब्लानो बरिया जागोन. प्रब्लेम गैया गुसुआबो. बेखिनिल' गाइस भिडिअ'आ. आं जास्ट ट्राफिकखौल' देखायनो भिडिअ' खालामदों. दा पुलिस बाजारावसो हाबहैगोन आरो.